फाग्लानि साइकेल सालायनाय जाखो बिलाय खुनथिं हैलायलायनाय थ' जाम्बा बिदि साइकेल सलायो है एफा मोजां गारि बायनानै लाबोलायबाय आङो आरो आंखौसो खोमा खेबबावबाय नों ओइ सेक्रेटारि बैयो मा बुस्थु मा बुस्थुब्रा बस माखौ खिथावखो नोंलाय माथो जेबो गैया अबहाय गोथावथारमोनलै है थाब लोंदो साया बाव थालांनो गोसो जाबाय नामा नों दा नोमा गदाया फाइलखौ हैयाबा दा महाभारत सालायगोन ओइ फैदो आसोल फैदो मा आसोल साहा दखानिखौ फसायबाय नामा नों थोद लाया माथो आं थेमा गोनांखौ